खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। मिजोरामनि गिबि मन्त्रि जरामथांगाया हादोरसानि चिफ सेक्रेटारि रेणु शर्माखौ सोलायनानै मिज'राव रोंनाय सुबुंखौ चिफ सेक्रेटारि महरै थिसनथाइ होनांगौ होननानै मिरु सरकारखौ खावलायो। मख'नो गोनांदि मिजोराम हादोरसा सोरखारनि केबिनेट मिनिस्टारफोरा सासेबो हिन्दी रावखौ रोङा आरो बुजिया, लोगोसेनो खायसेया इंराजि रावखौबो बुजिया। जायनि जाहोनाव आथिखाल मिजोराम सोरखारनि मिज' राव रोङै आरो बुजि मोनै चिफ सेक्रेटारि रेणु शर्माजों खामानि मावनायाव हेंथा नुजादों। बेनिखायनो आथिखालनि चिफ सेक्रेटारि रेणु शर्माखौ सोलायनानै गुबुन मिज' राव रोंनाय सुबुंखौ चिफ सेक्रेटारि थिसननांगौ होनना हादोरसानि गिबि मन्त्रि जरामथांगाया मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनिसिम गोसोखांलाइ दैथायहरो।